रुगुं आगर जोबोद साइज नुथारदों बियो। वादार जाजोबखाबाय बिसोरो रानि कालाराव एरनाय। ओमफ्राय नांबावगौबा मोनगोन आरो नोंसोरो एरनाय बियो जा साइज नुखादों नयबाथि आगरा मुज्रै सुनाय। बियो मोदोम गंसे गोथां कालारनि हाथाय लादेरदों दै बाथिथाम आगरा। बे बिदुन जाथिनि बे गोमो मोसौ हाथाय जोबोद साइज नुदों। खिथानाल' होबाय आं नोंसोरनो एसे मा जाखाबाय। बे आलदा दै एखे कालारा ओमफ्राय डिजाइना दस्रा। बिदाब बियो गोमोनि बैसागुनि नांगौबा अर्डार खालामदो मोनबावगोन। बियो अर्डार जाजोबखाबाय गोमो गोजा बियो एखे बे एखे आरो सफैबावगोन दा। जोबोद साइज बेखौ हरनांसिगौल'सै अर्डार जाजोबखाबाय। मोनगोन नांगौबा नोंसोरबो आंनाव कन्टेक्ट खालामबानो मोनगोन।